खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसुआ मोनसे बाइक रेलि लादों। थांखिया आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। नंगौ, बनसुआ आथिखालाव जोनोम जाजेननायनिफ्रायनो बिथांमोनहा बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै सम सम बेबायदिनो सोमावसारनाय एबा बायदि हाबाफारि लाबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे क'क्राझार जिल्ला बनसुनि बानजायनायाव बाइक रेलि हाबाफारि लानाय जादों, जेराव गसाइगावनिफ्राय लानानै क'क्राझारसिम बे बाइक रेलिखौ खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो मैयानि बे बाइक रेलियाव गुबैयै गाहाय आलासि एबा बाइकखौ फ्लेग अफ खालामनो थाखाय बाहागो लाफैदों दावराव देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लाबावदों सेन्ट्रेल बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालावबो आलादा रायजो सोरजिनो थाखाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव थारैनो भारत सरकारा सोरजिनो एबा गनायथि होगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानैनो जोंनि रायजो राजाफ्राबो लोगोसे गुबुन गुबुन आफादफ्राबो बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनांगौखौ नोजोर बोनानै बयखौबो ओंखारबोनो थाखाय बिथाङा खावलायहरबावदों। सालाकाथि ओनसोलाव बिटिआरनि आथिखालनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोबांथार हानि फोरमान बिलाइ राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हानि फोरमान बिलाइफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा थारैनो हानि खामानिफोरखौ एबा फोरमान बिलाइ राननायखौ नोजोर बोनानै बिथाङा गिबि हाबाफारि लानाय बायदियैनो गुबुन गुबुन समाव गोबांथार बिटिआर ओनसोलाव थानाय सोद्रोमाफोरनो हानि फोरमान बिलाइ रानबोबाय थानाय बायदिनो मैयाबो फिन आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय सालाकाथि ओनसोलाव गासै 441 नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ रानबावनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बाहागो लानानै हानि फोरमान बिलाइ मोनग्रा बिथांमोननो हानि फोरमान बिलाइखौ राननानै होनाय जायो होननानै मिथिनो मोनबावदों। जेराव बे हाबाफारियावनो गोबांथार इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानायजों लोगोसे गोबांथार सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियावनो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनियानि एसटि दाननायखौ लानानै आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादों। थारैनो क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि जाबोबाय थानाय नब कुमार सरनियाया थारैनो एसटि नङा होननानै बिथांनि सार्टिफिकेटखौ फोरमान मोनबाय होनना मिथिनो मोननायखौ नुनो मोनदों। जाय बाथ्राखौ लानानै गुबुन गुबुन सोद्रोमा एबा सुबुंफोरा खौरांगिरि मेलफोरनि गेजेरजों बुंथिबोबाय थादों। नंगौ, बेबायदिनो मैया बे जाथायखौ लानानैनो आथिखालनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गिबि खेबनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो नब कुमार सरनियानि एसडि दाननाय हाबाफारिया दायो स्टेट स्क्रुटिनि कमिटिनि गेजेरजों फोरमान जाबाय होनना बुंथिदों। नाथाय फोरमान जादोंब्लाबो दायो बेबायदि फाइनाल जायाखै, जेराव स्टेट इलेक्सन कमिसन एबा सेन्ट्रेल इलेक्सन कमिसना फाइनाल डिसिसन होआखै। अदेबानि कर्टआबो बेखौ फाइनाल डिसिसन होनाय जायाखै। थामहिनबा बिथाङा नब कुमार सरनियाया आथिखालावबो माखासे कमप्लेन एबा नायबिजिरफामनो हानायनि मोन्थाय दङ, जायखौ लानानै नब कुमार सरनिया बिथाङाबो कर्टआव थांगोन एबा स्क्रुटिनि कमिटिनि सोद्रोमाफोरनियावबो मोनसे बिजिरनायनि नायफामफिननायनि केस होनाय जागोन। थारैनो बे बाथ्राखौ लानानैनो आथिखालाव सोरबाया सोरखौबा क्रेडिट होनाय, सोरबाया
सोरखौबा अजद होनाय बेफोरबायदि जाथायफ्रा जानो नाङा होननानै बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मायाव नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाहागो लाफैदों। थारैनो बाहागो लाफैनानै बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माया आलो गोजोनै जोबलांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि देग्लाय मोनसे जारिमिनारि सान जानानै थादों होननानै गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माया थांनाय 18 जानुवारिनिफ्राय लानानै 20 जानुवारिसिम सनितपुर जिल्लानि थेलामारायाव खुंफुंनाय जादोंमोन। जेराव जोबथा सानखालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाहागो लाफैनानै बाथौ धोरोमनि गोबांथार आसार खान्थिफोरनि सोमोन्दै बुंथिनानै होलांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बाथौ सिबियारि एबा बाथौ धोरोमखौ सारा मुलुगावनो गोसारहोनो थांखिजों बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिलांनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गोबां मन्त्रि, गोबां MP आरो गोबां MLA आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गाहामै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। पर्बतजरा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया पर्बतजरा ब्लक एबा पर्बतजरा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ एबा गावसोरनि सापर्टार एबा हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय जथुम खुंनाय जादोंमोन। जेराव गासै पर्बतजरानि गोबांथार रायजो राजाफोर आरो गुबुन गुबुन जाथिनि रायजो राजाफोरा फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो पर्बतजरा बियाबनिनो गुबुन गुबुन बारग' NDFB आरो BJP UPPL नि गासै सा 27 आरो बारग' NDFB फोरनि 25 सोद्रोमाफोरा BPF राजखान्थि दोलोआवबो जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव BTC नि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो इयुथ BPF नि गाहाय नेहाथारि प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो BPF राजखान्थि दोलोआ दायो जोबोद राफोद जानानै दङ। बेयाव फेरेंगा, बेयाव राकेश, प्रमद बर'मोनहाबो जेबो खालामनो हानाय नङा। मानोना दायो इलेक्सन जायोबा BPF राजखान्थि दोलोआ थारैनो 35 मासिखौ ओरैनो मोनगोन होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारायाव 13थि दुलाराय बाथौ गौथुमनि 3 बोसोरारि जथुम्मानि हाबाफारियाव बाहागो लाखांनानै न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो हग्राजुलि फानबारि गामिनि माखासे सुबुंफोरा हरखाब गारिनि जाब्रथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि गिदिंनानै फैफिनबाय थानाय समावनो बिथांमोननि गारिया मोनसे मोगा-मोगि जाब्रथाय जादों होनना मिथिदों। जेराव बे जाब्रथायनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो जोखोम जादोंब्लाबो नाथाय सासेबो सुबुंफोरखौ दासिम थैनाय एबा जिउ जोबनाय खोनानो मोनथ'नाय जायाखै। लोगोसे बे खौरांखौ फोसावजासिमाव सासेबो रुंसारि जायाखैब्लाबो नाथाय गासिबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ आथिखालाव एम्बुलेन्सजों हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय उदालगुरि हादाननि रायजो राजाफोरा रेन्जार प्रान्जल तालुकदारखौ बुनानै हरदों होननायनि सायाव फोरमायथि होदों उदालगुरि हादाननि रायजो राजाफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोनदि दाखालि थांनाय 19 जानुवारि खालारखालि फरेस्ट रेन्जार प्रान्जल तालुकदारा चिरां जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि हादाननि गामियाव गावनि डिउटि खालामहैनाय समावनो उदालगुरि रायजो राजाफोरा बेखौ बुनानै हरदों होननानै बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदोंमोन। जायखौ नोजोर बोनानै उदालगुरि हादाननि रायजो राजाफोरा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा बे गामिफोराव थांनानै थारैनो रायजो राजाफोरखौ गोबां अयथासार खालामो। बेनि अनगायैबो बिथाङा बर' हारिखौ थांखिनानै गोबांथार गाज्रि बाथ्रा बुंबोयो होनना बुंथिदों। लोगोसेनो बिथाङा
गोदानै न' गायसननाय रायजो राजाफोरनि न'खौ बुफाय बुसि एबा बोखारनानै खालामबोदों होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि जाहोनाव ओनसोलनि एबा गामिनि रायजो राजाफोरा बे रेन्जारनि बेबायदि सानफ्रोमबोनि आखुखौ सहायनानै थानो हायैनि थाखाय रायजो राजाफोरानो बेखौ बुनानै हरदों होनना मिथिहोदों। लोगोसे बेबायदि खालामबाय थानायाव थारैनो सरकारा बेखौ बिजिरनानै होनो थाखायबो गुरै खावलायहरनायखौ नुनो मोनबावदों। बर'नि मोनसे जोबोद दुखुनि सान। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे समनि बर'नि सासे गोख्रों मेंनो रोङै समाज सिबियारि रनजित बरगयारिया 83 बोसोर बैसोआव मैया फुंबिलिनि 9:15 रिंगायाव गावनि गामि थिथागुरिनि आंगो न'आवनो रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां रनजित बरगयारि बिथाङा गावनि थैनानै थांनाय समसिमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि सोद्रोमाबो जादोंमोन। बेनि अनगायैबो दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो बारग' आफादगिरि, कक्राझार जिल्ला बर' समाजनि बारग' नेहाथारि मानगोनां रनजित बरगयारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ नोजोर बोनानैनो मोनफ्रोमबो जेंनाफोराव बारसोमनानै बिथाङा समाजनि थाखाय मोजां हाबा मावबोबाय थादोंमोन। जेराव बिथाङा बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो असुस्थ' जानानै थानाय समावनो मैया हरखाबै फुंबिलिनि 9:15 रिंगायाव गावनि आंगो गामिनिफ्रायनो रुंसारि जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरि आरो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश बर' बिथांमोननि दैदेननायाव मोनसे बाहागो लाहैनानै बिथांनि जोबथा समाव बिदाय हैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों।